होबा जोंहा बेरा खादों नै रायजोनि दाजु दाजु देख्नु नेपाली मानु आएको छ दे देख्नु न कहिले मान्छेलाई ठ्याक्कमा खोज्दैछु हो होबा आजिरा नै थोखाबाय बेरे फुंजानि फुंनिफ्राय सानसे थोखाबाय नै जोंहा बिथाङा है साला बिदिखौ मास्टार नोङो हो नै जोंहा बिथाङाबो होथारदों लाखानांगौ फुल हाय गाइस होनलायनांगौरा नोङो बेराखौ मोजां नुना नुवाखै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर जोंना वाल नङाबाबो बेफोरखौनो होसाबबाय देग्लाय नै बेराखौ खोन्थालांनि र' जोंनिया उफाय गैयाना ओरै सासे ओरै माथो ओं नैलै गाजाल दैनांदों खालमासि मा होनो टारगेट लादोंलाय खालमासि फाखा होनायनि रायलायदोंमोनलै मा जायो माथो सोरबा एलुमिनियाम फेन्सिं नायनोसै दे एबार थांसै लेट्स गो बेथ' जोंनि गेटआ जाहैबाय नै बिसोरा गेटजों मा नायदों है नोंसोर मा खालामदों इयावलाय हा नालाय है मा खालामदों नोंसोरलाय टिम नायदों सालाफ्रा बेलायनो जोंहा गिर्जानि खामानि मावदों नालाय गिर्जाखौ खोन्थाबाय नै दायो जोंहा जोबसिगोन खामानिया नै जोंहा दाबो बेरा जाथ'वाखै नै दरजानि बेराया बनायगासिनो दं आंनालाय जाखायो लाइट बन्द' खालामा आं ओंखायनो जोंहा खामानि मावखांनानै एकदम बालायनाय थाखाबाय नै दे मा खोन्थायो दे खोन्थादो नोंथाङा दिनै सानसे मोननै रायजोनि खामानि माबायदि मोनखो खालामनायखौलाय एसे मोजां मोनदों ओमफ्राय नैबे दर जायनो एसे बोरैबा मोनदों नैबे ना दिनै जागोन ना जाया नोंनिबा दिनै जाला बियो औवाबो गैला औवाबो थोआसै आयै ओरैबायदि अबस्थाखा डाबल हागोन नामा माने बिनि बेरा आरोना नै बे दरखंनि बेरा आरोना गैया नोंथांमोननि बेराखौ खोन्थाबावनोसै आं एसे बेराखौ नायस्रादो आं फुलखौनो खोन्थानोसै नै